दे गायना होदे मोजां गायदे जिं जिङाव बिराद मोजां दोसो दै हाबला माबा जायो नस्थ' जायो रोदायाव नोंनावलाय नै नोंनावरा बा गय गायनाया मोजाङै दोसो दे हनै रुवाया बोरैबा उल्था खालामा हाबलांहरनाय उफाय गैया नै बेजोंहाय ओरैहाय दंबावो आंना आधा बिगानि एसे बारा जाबावनाय बेजों गायनांगौआ नै ओरैहायबो गायनांगौ दङ ओरैबो ओरै फुरा गायलांजोबनांगौ आरो नै बेफोरखौहाय फुरा गायदोंमोन आं सिगांनो ओमफ्राय थैब्र'दलाबायदों आरोना ओमफ्राय नै ओरैहाय गायबावनांगौ दङ अखालहाय थैब्र'लाबायदों नै बेयावहाय गायसनलाबायनांबाय आं नै बिराद गोबां हाबबाय बेयावनो 60 दाल हाबनायसै नै ओमफ्राय बैयाव दंबावोसो फवासेनि जख' बैयावहाय गायबावनांगौसो लांदां दा बिदि आरोखि एकदमबारे ओमफ्राय नै ओरैहाय गायलांनांगौ आरोखि दा मेंथाबखाबाय सयथिबो दे गायना होदे दे थैयोलै जा थैयो बेनो बांद्राय ल' खालामजाया संसारनि दोहोनफ्रालाय मा थैब्लानो थालांजोबनायफ्रालाय औ नोंलाय माथो लांफानो हानाय जा खिन्थुरा जा इसोरा माबा जिउ खाङो बेनो थोयो जा इसोरा होदों बेनो थोयोरा माथोखौलाय दे गायना होदो बिमा दे नोंनावलाय दे नोङो देनाय बांसिन जा गयनि फिसाखौ न'आवनो खामानि मावगासिनो दङ लोगोफोर जेबो भिडिअ लाबोनो हाथ'वाखै आरोना बिराद खामानि दं न'आवनो गय गायनांगौ आरो ओंखाम संग्रानि इन्जुर बानायनांगौ बिराद खामानि आरोना ओमफ्राय गय फुलि लाबोबाय आङो दिनैहाय बाजारनिफ्राय ओमफ्राय गायबावनोसै आरोना हाफ्राखौहाय बेखार दोनजाया जिखुनु जा बिफां लाइफां गय बेबायदिनो खमला बायदिसिना गायना लानाया मोजां आरोना दा बेनिखायनो आंबो गायनोसै आरोना सिगां गायबाय ओमफ्राय सिगांथ' फ्रायनो आंना गया एसे थैलाबायदोंमोन ओमफ्राय दा गायफिनजोबनोसै आङो गयखौहाय न'आवबो दंबावो फुलिया एसे नैबेफोरखौहाय जावख'नांगौ दं आरो बेयावबो दङ गैयालाबो 60 दालसो दङ खोमा ओमफ्राय बैजों दङमोन ओमफ्राय दा गायनोसै आरो ओरैबायदि नैबेयाव एवहोबाय आङो बेखौहाय एवनानै फुरा फानलु गायनोसै आङो नैबेयावहाय फानलु माबा माबि आरोना मा जायो ओमफ्राय नै ओरैहाय बेयावबो एवहोबाय बेयाव मा फोनाय जायो नायनोसै नै ओरैबो बेखौ एवहोबाय फिनसे एवहोग्रोबाय ओमफ्राय हा रानहोनानै आरो एवबावसिगोन आं नै ओरैबो दा नैखौ गय गायजोबनांगौ आंना हाया नै बेयावबो दंबावो आरो बैजोंबो लाइन दं गायनांगौ आरो ओमफ्राय नै ओंखाम संग्राया बेखौहाय एकदमबारे बानायनो मोनाखै आं उफाय गैयालै गोरिब अबस्था नै बेखौनो बानायथ'नाङासै देग्लाय बोसोरसेनि थाखाय गय फुलिखौ बेयाव दोनफैबाय आं नै एसे गोबाङैनो लाबोखाबाय 40 थाखा दालनि मोनबोदों आरो नै सान्दुङाव माबानायनिनो ओमफ्राय बुस्थुआ माबा आरो खासिया खालामनायनो ओमफ्राय गायनायनोसै आरो ओमफ्राय नै बे लेसुआ देग्लाय आंना जायाखिसै ओरैहाय गया गायजोबबावनांगौ दं आंना बैजों गायसनजोबबावनांगौ दङ नै बेबायदि जाबाय थुमबांनो ओमफ्राय नैबेयावहाय दिनै जाहोसिगोन मा जाहोगोन होनब्ला खैजेमा नै ओरैहाय होगासिनो दङ नै आया अफजोब्बाय नै होस दाख्लैहाय आं गोबां थुसुना गारबावदोंसो माबा मा होनोमोनलाय माबायावहाय थ'बायना थाइजौ बिफाङावनो ओमफ्राय थाइजौ बिफाङाव थ'बोब्ला माबायो आरो फिथाइया जामजियो नोगोद दुखुनांथावखानाय बेखौहाय गुदियावनो बोरमाया अरना होजोबना खान्थाला बिराद गिदिर बेलाथिमोन बियो थैजोब्बाय नै बिफाङा बेबायदि अरना होनानैहायनो बोरमा अरबाथाय जाखाया ओमफ्राय नै आंना बेयावहाय हल दं दै नैयावहाय बेखौबो गायबावनांगौ आंना गया ओरैबायदि खामानि आंना नैयाव दाउसिन बाहाल' दङ आं जेबो खालामाना अननो मारै माब्रैनि थाख्लु जानांगौ आंलाय घन्टा होन मामिसो नुदों दा आयदा थोस बे जाहाबलाय थिखानायसो दाखौ खैजेमा बिदैखौ मारै
गन्थुनि गाहायाव नोङो बे गन्थुङा बे गाहायाव जायो नोङो हा लोगोफोर बिदिनोसै न'आव खामानि मावगासिनो दं र' भिडिअ मोजां लाबोथ'नो हायाखै आङो उनावहाय नाजानोसै खामानिया खामानिलै उफाय गैया नोंलाय नोंबो गायनांगौ नै मा जानाय बेलाय दे